Hello my friends, गिबियावनो थाम चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै रामखौ माबायदि लोङो जुदि आंनि दाय गैया दे आं खोन्थागोन पुरा बेनि रेसिपिखौ। इनाव जुदि मथाबि जाबा आंनि जेबो दाय गैया, गिबियावनो आंनि बुंखानाय थाबाय। जास्ट बेखौ आङो जायफोर राम लोंनानै मोजां मोनग्रा बिथांमोननि थाखायसो बानायगोन आरो आं बिनि थाखायनो बुंखाबाय मानो दाय गैया होनोब्ला बेखौ लोंनायनि आं जा रेसिपि खालामनो थांदों, आं जा ककटेल बानायनो थांगासिनो दं बेखौ जुदि लोङोबा आरो बार बार लोंनो लुगैबाय थागोन तारमाने। आरो बिराद कम खरसायावनो ककटेल बाबो बेवहाय बहुत दामि जेबो बुस्थु लानाङा। जास्ट नोंथाङा राम लानांगौ, बेनिफ्राय नै हाजमला लानांगौ, हाजमला। होमबा थोदोबा दिननि रामनि ककटेलखौ बानायनोसै। फार्स्टआवनो हाजमला नै गरनै लाबाय, गरनै लाग्रोनोसै। बेखौ फार्स्टआवनो माबा खालामग्रोनांगोन, गुरा खालामग्रोनांगोन आरो बिराद टेस्टि जाखायोलै फाग्लानो, बिराद गोराथार। बारा गोरा नङा दे। आंना थबसि आखाया बेवहायबो खामानि होयोलै। नै गुरा जाजोब्बाय। हाजमला ला, हाजमलायाथ' खम दामाव नङा होमबा? बेसेबां लादो बेयाव? थाइसे ना मायबाल'सो लादो। हाजमला ला, बेनि उनाव नै राम लास्ट पेक दे। बहुत गिदिर पेक जागोन माथो, खम सुनदोंमोन बाराद्राय जाबाय। गैखाला ओरैबाबो। बेनिफ्राय निम्बु नांगोन। बेयाव निम्बु रस हो, निम्बु रोसि होदो। मैया गोखैलै, एसे नांजासे नांगोन दे, बारा खमद्रायबो नङा। ओरैनो 10 ml होनांगोन, 60 ml रामाव 10 ml निम्बु रोसि होनांगौ आरो। बेनि रेसिपिया बेबायदि। बेनि उनाव सल्ट, संख्रि होनांगोन। आंनियाव नै ब्लेक सल्ट दं, जागोन बेखिनियानो। बेनि उनाव कक नांगोन मोनसे, कका-कला। जागोन दे। दा बेखौ बरियाके गलायदो आरो बिदि मिक्स खालामदो तारमाने। जोंना दा ककटेला जाबाय रेडि। दैनि गोनांथि गैला आरो बेवहाय, खारन जों ककखौनो बाहाय नांजासे होबाय नालाय। ओमफ्राय जुदि सोरबा गुसु मोजां मोनोबा आइस किउब होजायो आरो, खिन्थु जोंनाथ' गुसुखा दा, माने गोनांथि गैया, गैयाबाबो जायो। मार हिट जाखायो आरो हस्साके खेबसे जुदि लोङोना बार बार लोंबाय थानो गोसो जागोन आरो। बेखायनो आङो बुंखाबाय आंनि जेबो दाय गैया। नोंथांमोनाबो खेबसे लोंना नायलाय, मालाबा सोरबा जुदि राम लोङोबा बा राम लोंना मोजां मोनोबा बेबायदि खेबसे लोंना नाय। बेनिफ्राय प्लिज आरो मोनसे रिकुवेस्ट, जायफोरा तारमाने आंनि भिडिअ गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो।